अदालगुरिनि रौथायाव गोदानै आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुल बेखेवदों। रौथा सरनि बज्राजार सेवा कारिकुलामनि सिङाव आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुल मुङै दिनै इंराजि बिजोंनि गोदान फरायसालि बेखेवदों। ओनसोलनि साबासो लाइमोना ज' जानानै ओनसोलनि फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखि आरो नोजोरजों बे फरायसालिखौ गायसनो। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेनो फरायसाफोरखौ गुबुन गुबुन आयदा आरो स्किल्सनि थाखाय उफ्रा सोलोंथाइ होनायनि सुबिदाबो होनाय जायो। आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुलाव 2024-25 सिजननि थाखाय गोदानै मुं थिसननो आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुल फेसबुक पेजनि गेजेरजों सुलु लानो हागोन आरो थोंजोङै फरायसालियावबो खौरां लानो हागोन। आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दा गिबियै नार्सारिनिफ्राय थाखो 7 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। बे गोदानै गायसनजानाय आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुलखौनो रौथा ओनसोलनि फुंखा सुबुं डक्टर सिनन नार्जारिया बाहागो लानानै बेखेवना होयो। दिनै बे गोथार सानजौफु समाव दिनै रौतानि मोनसे जायगा बजाजार ओनसोलनि नैबे थावनियाव आरविन सिनियर सेकेन्डारि मुंनि मोनसे फरायसालि बेयाव दिनै गायसनदों आरो बे फरायसालि गायसननाय समाव आंखौ बे फरायसालिनि दरखं मोखां बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै हांख्रायनायलाय आं बे आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आं दिनै दंफैयो। दा बिथांमोननि जा थांखि बे थांखिखौ जोङो साबायखर बावदों। जोङो मोजां मोनदों जे इन्टार रौतानि गेजेराव गोबां फरायसालिफोर दङब्लाबो बिथांमोना मोनसे इउनाइट जानानै साबासो गथ'फोरा बेवहाय ज' जानानै दिनै गंसे फरायसालि गायसननाय जा थांखि लादों आरो बे थांखिजों बिथांमोना आवगायलांनो थांदों आरो आसा खालामदों बिथांमोननि जि थांखि जे बे फरायसालिनि गेजेरजोंनो जोंनि साखाथियाव थानाय माखासे गामिफोरनि गार्जेनफोरनि गथ' गथायफ्रा बेवहाय सोलोंथाइ लानो मोनगोन आरो मोजां सोलोंथाइ लानानै बेनिफ्रायनो मोजां जायगा आवग्रिनानै लाहैनो हागोन बेखौ जों आसा थिदों आरो फ्राय आसा खालामबावदों बेवहाय जेरैबायदि गथ'फोरनि टेलेन्ट बे टेलेन्टखौ जाहाथे बिथांमोना फकास खालामनो थाखाय सुजुगखौ होफैगोन आं बेखौबो आसा थिदों। बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टर बिथाङाबो दङ आरो प्रिन्सिपाल बिथां दङ। दा बेखायनो जों लकेलिटि हिसाबै बिथांमोननि जि दिनैनि बेखेवनाय हाबाफारि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों। मोजां फरायसा जे गुन गोनां सोलोंथाइ जे होनो थाखाय जि फोरोंगिरिफोरनि रल आरो जि फरायसालिनि जि मेन रल बेनि सायाव मा बुङो सार? जा गुन गोनां सोलोंथाइ होनो थांनायनि सिगाङाव सासे फोरोंगिरि एबा मोनसे सोलोंथाइ अनुष्ठाननि जा बिगोमा फोरोंगिरि आरो बे बिगोमा मोननैनि गेजेराव मोनसे मोजां रिलेसन थानांगोन, मोनसे मोजां कमिउनिकेसन थालायनांगोन आरो बिथांमोना गोदान आयदाफोरखौ बेवहाय सोसननांगोन। जा आयदाया दिनै गोदान सोलोंथाइनि जा आयदा बे आयदाजों खाबजानाय जानांगोन आरो बेफोर आयदाफोरखौ बेवहाय लाबोनो हानांगोन। जे आयदाफ्रा बेयाव गैया बा जे आयदाफ्राव बे इन्टार रौतानि माखासे फरायसालिफोराव गैया बेफोरबायदि आयदाफोरखौ बेयाव लाबोनो हानांगोन आरो लाबोनानै गथ'फोरखौ बे इनभल्भ खालामनो हानांगोन आरो इनभल्भ खालामनोब्ला बेवहाय गथ'फोरल' नङा बिथांमोननि फोरोंगिरिफ्राबो स्किल जानांगोन आरो स्किल जानायनि उनावसो गथ'फोरखौ स्किल खालामनायनि राहाखौ बिथांमोना मोनगोन। आसा खालामदों बिथांमोनाबो बेबायदि स्किल थानाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ बेवहाय सोसननानै रोंगौथि गोनां फरायसाफोरनि गोसोआव सोसननानै होफैनो हागोन बेखौनो आसा थियो। गिबियावनो मोनसे सिमां लानानै जि अनुस्थान दानो सानदों जों जोबोद गावखौनो खाबु मोनदों जे इन'ग्रेसन जाखांनायनि उनाव आरो जिखिनि हाबाफारि दंबावो बे हाबाफारियाव जोङो सानो जे जाफुंगोन। जोंहा साथाम साब्रैसो मेम्बार जिमानखिनि दं बे मेम्बारनि स्किल्सजों बिसोरनि टेलेन्टजों बिसोरनि आइडियाजों बिसोरनि फाइनान्सियेल स्ट्रेंथजों जों बे अनुस्थानखौ दादों आरो जों सानो जे भबिष्यतआवबो बे अनुस्थाना मोनसे बे ससाइटि रौता डेभेलपमेन्टनि थाखाय एसेबाबो आगबारिगोन
आसा खालामो जे उनाव गथ'फ्रा जिखिनि बाहाय फैयो लेखाजोंल' नङा बाखिखिनि स्किल्स जिमानखिनि लिरनाय दामनाय मोसानाय स्किल्स एनसिसि जिमान हायो जोङो कम्पिउटार नलेज बा आउट नलेज लाइफ स्किल्स नलेजफोरखौ जों होनो नाजागोन आरो बिनि थ्रुयै आं जिमानखिनि मेम्बार्सफोरखौ रिकुवेस्ट खालामो जे मेम्बार्सफोरा जोंनि जितु एनार्जेटिक बा एक्साइटमेन्ट जाहाथे बे एक्साइटमेन्टआ जोंनि हदायबो थाबाय थाथों बेखौ होननानै आङो जोंनि बे आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुलखौ लानानै आं जोबोद खुसि मोनदों। नोंथांमोना मालानिफ्राय क्लासखौ जागायगोन बेवहाय? नोंथांमोननिसिम बेखौनो आं बुंनो सानो दिनैनि दिनाव दा जों 15 नभेम्बराव अपेनिं खालामखांनायनि उनाव जोङो किसुमान एकाडेमिक प्रसेस आरो माबा अफिसियेल प्रसेसखौ मावगासिनो दं ओरैनो ओमफ्राय जोङो नेक्स्ट इयार जितु 2024-25 सेसनखौ जोङो माग बिहु 2024नि उनावनो जोङो आवगायनो सानदों। नोंथांमोना मा बिजों हिसाबै खुलिनाय जादों बे फरायसालिखौ? जोङो दा बर्थमान को-एजुकेसन हिसाबै होदों बयस एन्ड गार्लस नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 7सिम कमप्लिटलि इंलिश मिडियाम बेकग्राउन्डखौ लायाखै जों जिमान हायो इंलिश स्ट्रिक्ट स्पिकिं कम्पाउन्डखौ लानानै जों प्रेसार लादों आरो स्मार्ट क्लासेस होनो सानदों जोङो। मानि आन्दाराव फोरोंथाइखौ होनाय जागोन नोंथांमोना जे सेबानि आन्दाराव ना मानि आन्दाराव होनाय जागोन? दा बर्थमान जोङो सेबा कारिकुलाम थ्रुयैनो थांनो सानदों। मुं थिसन्नो थाखाय माबायदि नोंथांमोनजों फोनांजाब खालामनांगौ मा बुङो? जोंहा बहुतखिनि सर्सेस जों खालामगासिनो दङ दा बर्थमान जोङो फेसबुकजों थ्रुयै नोंथांमोना माबानो हागोन नोंसोरो जायफोरा पेरेन्टसफोर बा स्टुडेन्टसफोर बा वेल विशार्सफोरा जोंखौ फेसबुकआव आरविन सिनियर सेकेन्डारि स्कुल पेज हिसाबै थांनानै फल' खालामहैजागोन टुइटारबो दङ आरो टेलिग्राम हिसाबै दङ जों जिमान हायो जोंनि आपडेट रिक्रुइटमेन्टआनो जा एडमिसननि फिस स्ट्राक्चारानो जा जों जिमान हायो टेकनिकेलि आपडेट खालामनो नागिरदों। नोंथांमोननि जि फरायसालि गायसननायनि भिजनखौ फोरमायनो हागोन नामा? नोंथांमोना माबायदि थांखि लादों उननि समाव जे मोजां सोलोंथाइ होनायनि बिथिङाव? थिगखौनो बुंदों नोङो सोलोंथाइया ओरैबायदि मोनसे बुस्थु जेराव जोबथाया मोजां जानायनिफ्राय आरो साबसिनखौ नाजादों जोङो दा बर्थमान सेकेन्डारि लेभेल प्राइमारि लेभेल लानानै आरो जों हायार सेकेन्डारिखौ नाजागासिनो दङ आसा खालामो जे उनाव जायफोर गथ'फोर बा फोरोंगिरिफोर फैयो बिसोर जोबोदैनो मोजां मोनगोन एनभाइरनमेन्टआ बिरादखिनि कमफर्टेबल मोजां एन्जयिं लाभिं